Guys, बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै भिडिअ लाबोलायबाय न'नि भिडिअ ओरैनो जास्ट भिडिअ आरोना न'नि ब्लग नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअ बानाया गोबाव जाबायमोन होनबाबो दा ओरैनो मोनसे मोननै लाबोयो न'नि भिडिअ ब्लग दा नोंथांमोना न'नि ब्लग नायनो मोजां मोनोबा जेनेबा नायबानो जाबाय जाय नायनो मोजां मोनो लोगोसे आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे शेयार आरो लाइक खालामना हो जाहाथे आंबो गोजौआव आवगायनो हायो नोंथांमोननिसिम आंनि रिक्वेस्ट नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिबैजों फिसौजोजों गेलेगासिनो नोंहा सनाया गसंनो रोंबाय नै गोलैगोन सना दे गोलैगोन दे नों गसंनो रोंबाय हा गसंनो रोंबाय नै जोंहा बिदांस्रि सनाया नै गसंनो रोंबाय दिनै जोंहा ना बारलि मोनदों नै फिसानो बिनि फालोआ थांबाय जाहैबाय ओमफ्राय नैबे ना मावा ना थेंगोना फिसा फिसा ना बारलि मासे मोनदों आलु हागासिनो जोंहा बिदांस्रि बिमाया सनाया गेलेगासिनो जोंहा सनाया गेलेगासिनो ना सना सना नै नै बेयाव नायलाय नै सनानो खिर संदों दिनै फार्स्ट टाइम जोंहा माने सनानो जोंहा बिदांस्रि सनानो ओंखाम माने दौगोन आरो जोंहा ना न'खराव ओरैनो सानै जोंहा बोराय बुरै ओमफ्राय माबा दं बिबै दं नै दिनै फार्स्ट टाइम ओंखाम जानो बिगासिनो दिनै फार्स्ट टाइम दौनाय जासिनो आरोना दिनै ओरैनो ओंखाम दौनाय होनो नै दौबाय नै जास्ट जाबाय आरो सनाया दिनै फार्स्ट टाइम गोथाव सना गोथाव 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 फार्स्ट टाइम दिनै दौबाय आरो ओंखाम ना जाबाय जाबाय नै सोबथाबलायदों एसे गोदै ना खिर संदों नै खिर नारेंखल ओमफ्राय गाइखेर खिजुर होदो आरो फार्स्ट टाइम दौबाय सनानै ओंखाम जागासिनो थाब थाब दौथारनांगौ माने आथुरनो ओमफ्राय नै जागासिनो आरोना ओंखामखौ आथुरथार माने खुरैजों गेलेगासिनो मोनबाय सना ओंखाम जाखांनानै गेलेगासिनो आरो नै पापा पापा होनगासिनो पापा पापा होनगासिनो सनाया जाना हाय होनदो सना ओमफ्राय खुरै देखायलायदोंमोन हाय होन दे मा मा गेलेगासिनो नै बिदांस्रि बिदांस्रि नों गेलेदों सना हा गनजोंसो गेलेयो गथ'आ बेलेग बुस्थु लाया गनाव ओरै गनाव माने गनखौ हमनानै गाखोयो आरोना गसंनो नागिरबाय थायो हाजों गेलेयो ओमफ्राय नै गामिनि आब'आ लोमजादों आरोना बेखौनो दसे नायफैदोंमोन जोङो नैबे आदाजों आंजों ओमफ्राय आयं ओमफ्राय दा एसे मोजां मोनबाय होनदों मैया मेडिकेल लांदोंमोन ओमफ्राय दा थिगानो जादों आरो ना ओमफ्राय दा बेखौनो दसे खबर लाफैदों माबोरै दं गामिनि नायफैयाबाबो जाया नायफैनांगौ जायो बिदि आरोना दालि ओंख्रिया मोनबाय नै बारलि फिसा मोनदोंमोन ओमफ्राय नै थाइगिर दांसै संनो पियास सुरु जानोसै नै थाइगिरखौ होबाय दालि मोनबाय ना बारलि थाइगिर नै बरियानो मोसौ मानै खानानै नै हालुवा मानै गांसो होदोंमोन जाजोबखांबाय ओमफ्राय आरो गांसो होबावगोन बेयो दं आरो गांसोआ नै मैया होनाय ना फिसाफोर जायाबालाय अबेखौ जानो नोंसोरलाय जों मानसिया होआबालाय सोर माखौ जानो र'
जानायानो गारजोबोसो। मोजां जादों। होखांबाय नै फाइनालि जाबाय थासिगोन आरोना उपाय गैया नै। अबाव गांसो अबाव खानो नै उपाय गैया। गांसो हायाबा नै दैज्लां बोथोराव बिराद खस्थ'। आबादारि मावग्राफ्रा मोसौखौ नायनांगौ जाथारो ना उपाय गैया। बिसोर दैज्लांसो हालेवनानै जोंनि मेसेंसेखौ जाहोयो दैज्लां मोनजासिम। बेनिखायनो बिसोरखौ अननांगौ जायो नै।